नांगौखिल' जि स्कुलाव फरायफिननानै गुबुन सेमिनारफोर होगोन जोङो नैबे माबाखौ जेनेबा रैखा खालामाब्लाबो माखासे बुंनाङि बाथ्राखौ बुंनानै मोनसे सोदोबखौनो रिपिटेडलि बुंनानै जों टाइम कनजिउमिं माने सम थांहोनो नाङा आरो बिदि खालामब्ला जोंहा बे जोंनि जा टपिकनि सायाव सावरायगोन बेनि थाखाय जोंहा टाइमा मोनहास्लाबा आरोबाव जाफुङा जायो हयथ' गुबुननि नोजोराव आं बुंनाय बाथ्राया गोग्गो नोजोराव गोलैयाखै जानो हागौ आं बेखिनिखौ बुंबाय आरो लिरबिदां सुजुगिरि लिरगिरि बिथां ब्रह्मखौ आं खावलायबाय एसे सोदांनानै बै जायफोरखौ नाङा बेखौ लाखिनानै आर्टिकेलखौ होयोब्ला गाहाम खारन नोंथाङा बिथांजों खामानिफोरखौ मावबोदों एक्सपिरियेन्सआ दङ किन्तु जोबनायाव बिथांखौ ओरैबायदियै गोदाबाय नोंथाङा माने चन्द्रकान्त मुसाहारिनि जेबो भाबमुथियानो थायासै दा बेबायदि जाहाथे जाया आं बेखिनिखौ बुंनानै जिरायबाय बयनिसिमबो खुलुमबाय आंनि मुङा निजला मुसाहारि आं आंनि सोंथिया सार कलेज सारनिसिम थाङो सारा दहाय बुंदोंमोन लेखा रोङैया जाहाथा जायो होननानै दा सारा लेखा रोङैखौ माबायदि सुबुंखौ बुंदों जाय मानसिया स्कुलाव थाङो जाय मानसिया माने स्कुलाव थाङाखै बेबायदि मानसिखौ लेखा रोङा होनदों ना जाय मानसिया गियान गैया बेबायदि मानसिखौ सारा लेखा रोङा होनदों होनबा माने माखासे बिसोरनि खोन्थानाय मथेब्ला माने आंनि फजन फेमिलि ट्राभेल दंमोन नालाय बिसोरो आं खोन्थादों माने जोंनि बेनि नायजाबगिरिनिया माने जोंहानिया रिलेटिभ जायो आरो खिन्थु बे खैफोद ओंथिनि नंगौना नङा बेखौ आं खोनादों बिसोरनि खोन्थानाय मथेब्ला माने स्ट'रि माबाया बिराद मोजां आरोना खिन्थु बिनि आद्राया माने खोन्थानो रोंला आरोना गोसोआव गैया ओमफ्राय आं जेब्ला बेखौ सोंदोंमोन बिनि मोनसे बिजाब दंना गैया होननानै होमबा सोर सोंदोंमोन खोन्थादोंमोन माने बियो बिजाब गैया होमबा आं सानदों आरोना जुदि बिजाब गैयाब्ला माने जोंनि जारिमिन जे आगोलनि एसेबां मोजां माने बेबायदि लिरनाया जुदि गोमानानै थाङोब्ला मा जागोन बेखौ जोङो माबा मोनसे जोंनाव बुथुमफिननाय राहा दङब्ला माने जों बुथुमफिननांगोन नामा कुइसना बे any questions from others? गैया रावबो गैया ना आंहा बिनद ब्रह्मनाव एसे बुंनांगौ दं बैदि फावथायफोरनि लिस्टखौ होबाय उनाव बेखौ होनाया गाहाम मानो बिथांनि बिहोमानि सोमोन्दै मिथिस्रा मिथिथों बेवहायनो आरोबाव माइनास पइन्ट खालामनानै दोनदों जाहा गलद ब्रह्मआ जे गासिबो फावथाया असमियानिफ्रायसो खावनाय ट्रेन्सलेसन खालामनाय गावनि मुंखौ फोसावनाय जादों होननानै दा बे बाथ्राया बेसे सत्य बिथांखौ गलद ब्रह्मआ बुंनाया गाहाम जे बिनद ब्रह्मआ बुंबाय 36 सन समबां 75 खौ 76 खौनो हमबाय बेयाव नोङो 16 ना समबा रावस्लायनाय होनो बे रावस्लायनायनि गेजेराव गलद ब्रह्म बिथाङा बुंनायाबो हाबनो हागौ नङा होमबा रावस्लायनाय गावनो सिमान जादों जेब्ला डाइरेक्ट पइन्ट खालामना दा बे बाथ्राखौ जोङो आरोबाव नैबे गल'जोगाव फैगोन आरोखि जे होमबा चन्द्रकान्त मुसाहारिया गावनि जेबो माने क्रिएसन गैया नाटकखौ गाव लिराखै खिन्थु असमिया फावथाय बा थियेटार मुलुगनिफ्राय खावनानैसो बे गावनि नाम खालामनानै लादों नैबे बिराद गिदिर कालिमा होनाय जादों आरो सासे राइटारखौ दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे सोदोब बाहायनायाव मोनसे सेन्टेन्स बाहायनायाव खुब केयारफुल जानाया गाहाम बे केयारफुलिया बेनो जों सासे राइटारखौ बे बाथ्राखौ बुंनायजों एखेबारे फाटालफुरियाव गाथ्रोदनानै दोननाय जागोन नामा बा बेखौ सोरगोफुरियाव दैखांनाय जागोन नामा बेबायदि जायो मोनसे सेन्टेन्सजों मोनसे सोदोबजों बेखायनो बेबायदि सिखाव खावनाय बा गुबुननिफ्राय राव सोलायनायखौसो खावखुमानानै गावनि मुं होनाय बेफोरखौबो नोंथाङा हायोब्ला जुदि नोंथांनि माबायाव आर्टिकेलाव दंब्ला सोदांनानै लानाया गाहाम आरो बे बिनद ब्रह्मखौ आं बेखौनो बुंदों जे बिथांनि बिहोमा होनायखौ मिथिनो थाखाय राव सोलायनायानो जाथों बेबोथ' मोनसे क्रिएसन आरो बे लिस्टखौ होफादेरोब्ला बे बिहोमानि बाथ्राया ओंखारगोन आरो
बिथांनि सोमोन्दै एसे सिनायथि होनाय बेखौथ' नांगौआनो नङाब्ला जों माबोरै मिथिनो चन्द्रकान्त मुसाहारिया सोरमोन आरो बिथांनि बिहोमाया मा बेनि थाखाय बेखौ होनाया गाहाम आं जोबनायाव बेखौनो बुंबाय दा आंबो बेखायनो बे ब्रह्म सार आं आदै जायो न'खरनियानोसै बिथांनियाव आं माने दाजाबदेरनोसो लुबैदों आरो बिथांनि जा पेपार बे पेपाराव बिथाङा सोरांजुनि जेनेबा मेनाजारखौ इन्ट्रडाक्सन होबाय ओमफ्राय थिग बेबायदिनो माखासे आर्टिस्टफोरखौ जों इन्ट्रडाक्सन होयोब्ला मोजां आरो जायफोर लाइफ थांनानै दङ बिथांमोनहा निसय थांनानै दङ खारन मैया दाख्लैसिमसो दिन्थिबोबाय थादों बेनिखायनो जोङो नाटकखौ होयोब्ला बे नाटकआव सोर आर्टिस्टमोन सोर दामग्रा देग्रामोन जों बेखौबो जों जुदि पाब्लिश खालामनो सानदोंब्ला बेफोरखौ जों दाजाबदेरनांगौ आरो होनबा बे मोनसे मोजां रिसार्च पेपार बायदि फैयो आरो होनबासो जोङो माने बिथांनि बिहोमा खारन बेहाय मेनाजाराल' जे हारसिं खालामदों बेथ' नङा मेनाजारखौ जेनेबा हेफाजाब होनो थाखाय माखासे रल लादों आखु लादों जायफोर एसे पार्ट लानाय बाहागो लागिरिफोर बिथांमोननि नामफोरखौबो सोफादेरोब्ला मोजां आरो जेनेबा हौवा रलाव लादों हिन्जाव रलाव गासिखौबो नङा मोनफ्रोमबो थियाटारफोरनिखौबो होनोबो हाजोबा माखासे थियाटारनिखौ पार्टिकुलार मेनसन खालामनानै होयोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौ सानदों आरो ओमफ्राय फोरावबो गैला नङा होमबा बेहाय बिथांनो बेसेबां सम होनो हायो बेनि सायाव सोनारगोन आरो नङा होमबा खालामदे दानिया आङो आफादगिरि आरो आं बेखौ सोंनो माने बबे नायजाबा माने राव सोलायनाय बेखौ माने राव सोलायनाय लिरना होबा मोजां आरो गाव मिथिनायखौ आरो आं खोनानायाव बिथां जि माबा जि मा होनना बुङोमोन बेयो थियेटारनि जि बिहोमा बिथाङा गावनि एक्टरमोनबो आरो बिखौबो एक्ट्रेस खालामदोंमोन बे बाथ्राखौबो बेरखांबा गाहाम जागोन होननानै आं सानो आरो दानिया आङो गिबियावनो बर' ब्रह्म बिथांखौ बिनि रिप्लाइखौ होनो खावलायजेनगोन दा बिनि उनावहाय मानगोनां आफादगिरि आरो ओमफ्राय रिसर्च पार्सन आरो मानिनां साहित्य शिल्पी नोंथांमोन आं बेवहाय लेक्सार होला दहाय जोंनि डक्टर हाजोवारि मंगलसिं हाजोवारि बा मोनसे खोथाखौ बुंदों जे जाय जारिमिनखौ जोङो लिरबिदाङाव दोनब्ला जोंनि माबाया जारिमिना माइनास पइन्टआव फैगोन बे माबाखौ दोननाङा होननानै बिथाङा बुंदों बिथाङाथ' मोजां परामर्शखौनो होदों आंबो मिथिगौ बेखौ दोनखायाखै आंबो मिथिगौ बेखौ माबाब्ला लिरबिदाङाव दोनब्ला बे मोनसे जोंनि मोनसे जारिमिना मोनसे खथि जागोन आंबो मिथिगौ आइ नो भेरि वेल बे खोथाखौ आं मानो थेवबो आंनि रिसर्च पार्सननि माबायाव मानो होनाय जादों आंनि न'आव रायज्लायनायाव बिथाङा जेला साथाम नेक्स्ट थार्ड हिन्जावखौ हाफ्ल'सिनजों खोना लाना थांबाय बिथाङावनो आंनि क्वार्टाराव साजों आं रायज्लायनाय जादों आं बुंदों आरोखि स्पष्ट बेयाव फिसा बैसोनि मानसि दङ फंबाय जेनेबा बुंनांगौ सत्य अप्रिय बाथ्राया खिन्थु सत्य दा बेवहाय आं बुंनाय जादों नों थामथि जेला आइजोखौ लांबाय बेखौ आं बुंदों होमबा नोंथाङा आं जि घटनाखौ खालामखांबाय बे एखे घटनाखौ नोंथाङा खालामनाय लामायाव थांगासिनो दं माथो खालामनो होनना बुंदों बेखौ बुङाखै दा थारमाने आं बेखौ मानो बे रिसर्च पार्सननि माबायाव आं मानो सोंनाय जादों जे बे चेप्टारा जोबनांगौ थारमाने बे प्लेयारफोरजों बुंजानाय आरो मानसिफोरजों माबानाय बे चेप्टारा जोबनांगौ सासे हौवाया साथाम आइजोखौ हाबा लानाय सासे हौवायानो साब्रैखौ हाबा लानाय बे चेप्टार जोबनांसिगौ होननानै आं मावदों आरोखि आंनो बेखौ आंनि अपिनियन बेखौ एडिटरियेल बर्डआनो दोनखाया आं मिथिखागौ दोनखानाय नङा दोननोबो नाङा आं लास्टआव बुंखागोन बे हाजोआरि बिथाङा बुंबाय मोजां जाबाय दोननाङा थारमाने आंनियावबो जादों आंनियावबो जादों